बेयाव ज' जानायनि मेन खारनानो जाहैबाय जोङो दतमा ब्लकखौ दानानै लानो नागिरदों आरो बेजों लोगोसे बरागारि प्राइमारिखौबो डिक्लेयार होखागोन। दा गासिबोआनो बयबो मिथिखाजोब्बायना जों मानि थाखाय बे पार्टिखौ A.P.B. पार्टिखौ दानो गोनां जादों। A.P.B. पार्टियाव मानि थाखाय दादों बेनो जाहैबाय जोङो बिटिआरआव जेरैबायदि जौगानाय नांगौ बेखौ जौगानायखौ मोननो हायाखै। बेनि थाखायनो जोङो बे पार्टिखौ गोदानै दानाय जादों। दा जोंनि बिटिआर सुक्तिया सोरजों जायामोन जोंनि गासैबो रायजोफ्रा मिथिखागौ। बिटिआर सुक्तिया जादोंमोन NIBIफोरखौ लानानै। एबसुआ थाफादों, नाथाय बिटिआरआव बांसिनानो पलिटिकेलाव ओंखारदों गासैबो एबसुनि मानसिफोरासो ओंखारदों, माने A.P.B.निफ्रायसो ओंखारदों। जानाया सुक्तिया जादोंमोन NIBIजों। जोंनि NIBIफोरा जोंनि पलिटिकेल पार्टियाव बिटिआरआव एसेबां मानि चान्सखौनो मोनाखै। पलिटिकेल पार्टियाव मोनासै जोंनि मोननांगौ मोनथाय माखासे रिप्रेजेन्टेसनखौबो जोंनो A.P.B. सरकार दानानै होनो हायासै। बिनि थाखायनो जोङो माखासे NIBI बिथांमोननि मोनैखौ मोनहोनो बिटिआरआव जेरैबायदि डेभेलप जायाखै, मोननांगौ जेनेबा डेभेलप जौगानांगौमोन बेखौ जौगाहोनो हायाखै नालाय, बिनि थाखायनो जोङो दा 5 बोसोरनि एसेयावबो जेनेबा जोङो NIBIफोरनो मोननांगौखौबो मोनहोनो हायासै, सुबुंनि जौगानांगौखौबो जौगाहोनो हायासै। बिनि थाखायनो जोङो बिटिआरखौ जौगाहोनो आरो NIBIफोरनि मोननांगौ मोनथायखौ मोनफुंहोफिननो थाखाय जोङो बे गोदान पार्टिखौ दानाय जादों। दा आसा खालामो दतमा ब्लकआव जायफोरा बिबान मोनगोन आरो बरागारि प्राइमारियाव जायफोरा बिबान मोनगोन बिसोरो जोंनि पार्टिखौ जौगाहोनाय खामानिखौ मोजाङै मावफुंलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। जोंनि दतमा ब्लकआव बिबान मोनगोन आरो बरागारि प्राइमारियाव बिबान मोनगोन सुबुंफोरनिसिम आं बेखौनो आसा खालामनानै आं बिबुंथिखौ एसेयावनो थाबाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट भाइस प्रेसिडेन्टनि अनजालि बिबुंथि गुवारै बेयाव खाबु होनायनि थाखाय। दानिया जोङो लास्टआव